आरो गोसोआ बेयो माबे नों गावखौनो साननानै नायबानो जाबाय अ आं बुजिबाय आं जेरै गोरबोनि मेगनजों नोंखौ नुहुरदों नोंबो आंखौ नुहुरदों नङासै येस भेरि सिम्पोल माने गोसोजों गोसो गोरोब्लासो गोसोनि बिबारा गेवलाङो रियेलि अनजालि आइ लाभ इउ मी टु मा जाखो खालि सिमावल' नुबाय था नों ओजों हले आंनिया रागा जोंगासिनो दं मानो टिउसननि समा जायाखै नोंहा टाइमखौ नायनाय अ शिट ओइ खोथिया नों साहाखौ माब्ला रेडि खालामदो आं बेफोरखौ जेबो मिथिया साहाखौ फुदुंना दोनखाबाय गावबा गाव लोंबानो जाबाय खालि सिमांल' नुबाय थाग्रा साना बाथाका हेइ माथो नोंसोरसोलाय रा बारा हाखुदा गुदा खालाम नङाबा सथुगोनबो हले आहा टिउसननि समा जाबाय गथ'फ्रा नेगासिनो दं दा थांदिनि जों माबा मोनसे खालामनांसिगौलै मेरगादुमफा आंबो बेखौनो सानगासिनो दंलै सानाल' मा जानोब्रा मावनांसिगौ खामानिखौ थाबैनो आंबो सानगासिनो दं मा खालामनो मोजां जागोन आइडिया आइडिया मा आइडिया अलंबार मा जाखो मेरगा मा जाखो नोंहा नोंखौ मोनसे आर्जेन्ट खामानि थाखाय गोनांथार जादों मा खामानि बबेहाय बेफोर उनाव जासिगोन नों ओंखारदोल' आंथ' ओंखारखानायसो होमबा थुदो थांनोसै आच्छा थु एक्सक्यूज मी येस आं अलंबारनि लोगो दुम्फा अ हाय नाइस टु मीट यू आं मोनसे गोनां खोथानि थाखायसो नोंसिम फैदोंमोन मा कलेजनि प्रिन्सिपाल सारा माबा मोनसे गोनां खोथा बुंथारोनो नोंखौ दा लिंहरथारदों कलेजनि प्रिन्सिपाल सारा लेंहरदों मानोखौथ' आं मिथिया जायखिजाया कलेजनि प्रिन्सिपाल सारा सुखिदार फिन गैयैखाय आंखौ नोंसिम थिनहरदों माबा गोनां खोथा बुंथारोनो दा लिंहरदों आच्छा आं बिदिब्ला रायलायनो थांगासिनो दं नोंथाङा थांग्रोनानै खिन्थाहैदो बिदिब्ला आं थांग्रोनोसै अलंबार नों रुमा माबार हाबैले आच्छा बाथ्राया मा नों सिङाव हाबैल'लाय दानो बुजिजोबगोन ओइ बाबरे फैगासिनो दंलै फैगासिनो दं
बबेयाव बैसियो होनबालाय बियो नोंनि सोफाव सासे सेंग्राया सासे सिख्लाजों रायलायनो थाखाय नंखाय फाव फान्दायनाया नोंहा जुदि हौवानि थि दंब्ला मानो नंखाय थगायनायनि फाव फान्दायनांगौ अनजालि आं नोंखौ सिमाङावबो सानाखैमोन नोंदि एफाराव सुंथाब गोसोनि मानसि होननानै नोंहा जुदि माबाफोर रायलायनांगौ दंबा रायलायनोथ' हायोना आरो नों बायदि सासे एडुकेटेड मानसिया बेबायदि नंखाय थगायसुलायनाय फाव फान्दायनाया जोबोद लाजिनांथाव बाथ्रा जादों आं बिदि आरो बेबायदि मानसिखौ एसेबो नायनो हाया अनजालि शिट मा सानदों नोंसोर आंखौ हा मा सानदों जोंनिनो गोरोन्थि जाबाय अलंबार मा गोरोन्थि हा नोंसोरखि गोरलै गथ' बे नंखाय खोथाखौनो बुजिनो हाया नोंसोर सानदों नामा बिसोर सानैखौ लोगो हमलायहोनानै जों क्रेडिट लानो आं जे मा मा बुंजाखो नैबे आंनि बिखायाव जे मा मा हाबनानै थाखो नोंसोर मिथिगौ आं अनजालिखौ मोजां मोनो बेखौ लानानै आं इयुननि सिमां नुयो नाथाय बैसो अलंबार एसेबां जे उल्था जाथाय जालांगोन बेखौ जों सानस'नो हायाखैमोन बेनि नोजोराव आं थगायसुला फोथायखेबस' अलंबार आइ एम रियेलि भेरि सरि आं गोथौयैनो सानस'नो हायैनि जाहोनाव आं गोरोन्थिखौ मावफ्लांबाय नोंखौ निमाहा होदों बेनि थाखाय जोंनि दायनिगिरि अलंबार आं आरो मा मोखाङै बे जायगायाव थावनो अलंबार बाथ्रायाथ' जोबोद सिरियास जाबायलै मेगार दुम्पा एसे मोजाङै सानना नायदो बेनोथ' जाबाय मा राहा लायोब्ला मोजां जागोन सानदां बहाय साननो गोनां मा दं गासै खोन्थाखौबो अनजालिनो बुंहैबानोथ' जाबायना बेयाव रायजानो गोनांबा रायजासिगोन आरो माथो दं ना मा बुङो बाथ्रायाथ' थिगानो नाथाय अनजालिखि जों रायज्लायगोन राजा होनजाब्लाबो सैथो खोथाखौ बुंनांसिगोन नङाब्ला बै गोजौनि बिगुमाया नागारनाय नङा हले बिदिब्ला जों गाबोन थांना रायफैदिनि बेयाव मानो फैदों नोंसोरो ना माबाफोर रमियो जुलियटनि नाटक खालामनो नांबागौ अनजालि बेनि दायनिगिरिया जोंसो अलंबारनि नङा जाथायखौ मावनानै नेगेटिभ रिजाल्ट मोननायखाय दा सफ्लानो फैदों नङासै सफ्लानाय नङा अनजालि दुम्फा बुंनाय बाथ्राया थार बिनि गुदियानो जोंसो मानोना नोंसोर सानैजों लोगो हमलायनाय बाथ्राखौ जों साथामजोंसो सानदोंमोन नाथाय मानोना नोंसोर सानैया रायलायनो हायैखो जों गोबां समनिफ्रायनो नुबोगासिनो दं जायनि जाहोनाव जों बे खामानिखौ मावनो गोनां जाबाय थारैनो अलंबारा बे खामानिखौ जेबो मिथिथारा अनजालि बेयो थार अनजालि मेननि जाथायखौ लानानै बियो गावखौनो जोबोद दुखु मोनदों आरो दा जों गासैखौबो नागारनानै बियो गुवाहाटियावसो थांनो ओंखारबाय प्लिज अनजालि जोंखौ हेल्प खालामदो अलंबारखौ नोंसोर लाखिनो हासिगोन थारैनो बियो जोबोद दुखु मोनदों जाय दुखुखौ जों माब्लाबाबो नुफेराखै बिदिब्ला बियो बे गामिखौ नागारनानै नंगौ अनजालि बियो थांनो ओंखारबाय अलंबार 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 नों आंखौ निमाहा हो अलंबार आं दि नोंखौ मा मा बुंफ्लांखो बेयाव नोंनि जेबो दाय गैया अनजालि दाया आंनि खाफालनिसो बिदिब्ला नों आंखौ निमाहा होआखै अलंबार आं बायदि सासे दुथां फान्दायसुला मानसिया निमाहा होनायनि मा मोन्थाय दं बिब्दिब्ला मानसिया खनसे दाय मावफ्लांबाबो निमाहा गैया अनजालि आं सोर बे गामिनि आंथ' गुबुन जायगानिसो बिदिब्ला आंखौ सोर अननो अलंबार बाथ्राया बिदि नङा अनजालि आं नोंखौ जेब्लाबो बावनो हाया बिदिब्ला नों आंखौ निमाहा होबाय अलंबार निमाहाखौथ' आं माब्लाबानो होबाय आरो गोरबोनिबो बानायनानै लाबाय
बे गिटार अलंबार थार अनजालि अनजालि I love you I love you too बाथ्राया बिदि नङा अनजालि आं नोंखौ जेब्लायबो बावनो हाया बिदिबानो आंखौ निमाहा होबाय अलंबार निमाहाखौथ' आं माब्लाबानो होबाय आरो गोरबोनिबो खालामना लाबाय आं सोर बे गामिनि आंथ' गुबुन जायगानिसो बिदिब्ला आंखौ सोर अननो अलंबार I love you too I love you too रोजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो रोजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंनायसाय नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं संसार जानाय सना नोंलाय माबायदि सिमां नुयो राजा आंबो ओरैबायदि सिमां नुयो माबायदि थुला जोमै सा सा बिरबाय बिरबाय राजा रानीनि मुकुट गाननानै बेरायलायनाय हे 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 हो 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 नोंखौ मोननो आसा खायसे नुखो ना माखो ना खाफालनि लिरनायावसो दंखायो ना माखायो फाग्ला बायदिसो सानोब्ला मोनो आङो आखाइनि रेखायावसो दंखायो ना माखायो गोसोखांबाय थानो खायसे नुयो ना मायोथाय फाग्लि बायदिसो सानोब्ला मोनो आंबो रजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंना नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं संसार जानाय जाफुंगोन ना जाफुङा सानो आंलाय माथो अखा खोरोमनायालायनो हानो रोङा बिखा खायसे मोनो आं सिरि मोनब्ला जेरै सानो सना एरैनो जायो नङै नङै बाथ्राफोरखौ मानो सानो जोमै गैयाब्लाबोथ' अखा हायो रजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंनायसाय नोंजोंनो सना आं जुलि जानाय
नोंखौ लानानैनो आं संसार जानाय सना नोंलाय माबायदि सिमां नुयो राजा आंबो ओरैबायदि सिमां नुयो माबायदि तुला जोमै सा सा बिरबाय बिरबाय राजा रानीनि मुकुट गाननानै बेरायलायनाय हे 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 हो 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 हा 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 अनजालि साहाया लोंदो हेलौ सोर जाखो औ आदा बबेनिफ्राय बुंदों नोंलाय हा एयारपर्ट सफैबाय औ आं सफैबाय मोजां अनजालिनो होनाय अनजालि नै पाप्पानि फन Hello, Papa? Yes, I'm very much happy here. नों फैगासिनो दं ना? औ आइ आं थांगासिनो दङ सफैबाय नामा? मोजां मोजां जागोन दे Okay, bye. Thank you. बेयाव फैनो नामा Papa फैगासिनो दं. नै नोंनि पाप्पाया सफैबायानो Papa! हेलो माय डियर चाइल्ड Papa! अनजालि नों मोजाङै दंना आइ मोजाङैनो दङ. हामबाय हामबाय समबारु नोंसोर माब्रै दं दङ आदा गसाइनि अननायाव जों बयबो मोजाङैनो दङ फैदो बेयावफोर दे नों जायगायाव फैनानै माबायदि मोनदों जोबोद मोजां पापा. बे जायगानि दै, बार, आबहावा आरो मानसिफ्राबो जोबोद अनजाथाव आरो very simple. आच्छा मानोना बे जायगानो नोम्फानि जोनोम जायगा नों सानबेसे थागोन पापा? सानबेसे थागोन माने आं नोंखौसो लांनो फैदों आं दानो थांथ'आ पापा. रिजाल्ट होनो आरो दानसे दंबावो ना. अनजालि नों बे जायगाखौ मोहिनी नांबाय दङासै आइ आंनि पापानि जोनोम जायगा नालाय. नोंथ' नोंनि आफाजों थांफासिगोन ना अनजालि थांनानैथ' नों जोंखौ बे गामिखौ बावलांसिगोन ना दस्राखौ बावलाबो आं सासे मानसिखौ बावनो हानाय नङा जाय आंनि जिउआव बै फैलाव अख्रांनि सुदेम बार बारलांहोनो हादों. बै मानसिया जोबोद खाफाल गोनां अनजालि जाय नोंनि गोसोखौ सुदेम होनो हादों आरो आंहा नोंसोर सानैनि सायाव अराय गोजोननाय थागोन. आरो मा होनो हाबावगोन आंनो? आंहा आरो मा दंबावो आंनि गोरबोनि अननायनि अनगायै? आंनो बेखौनो नांगौ अलंबार, गोरबोनि अननाय, जाय अननायखौ आं जिउनि जोबथा समसिम मोननो हास्थायो. बे मानसिया रावबो नङा अलंबार, बियो नैबेसो. मा होनदों नों अनजालि?
नोंगौ अलंबार बै फैलाव अख्रांनि सुदेम बारा नोंनो आं नोंनो मा होननानै फोरमायबावनो आं दि दिनै बेसेबां खुसि नाथाय नोंदि थांसिगोन नङा होमबा नों गैयाबादि आं बेसेबां लांदां लांदां मोनगोन आं बेखौबो सुफुंनो हायो माब्रै अनजालि नाथाय नों आंनो खोथा होग्रोनांगोन आं आंनि जिउखौबो होनो राजि अनजालि नाङा अलंबार जिउ नङा नों खालि आंखौ अराय अननायनि लैथोआव फोजावनांगोन अनजालि हे बियो मानि मोदै बे दुखुनि मोदै नङा अनजालि बे खुसिनि मोदैसो दानिया बुंदो मानोना आं दानो थांलिया पापायासो हारसिं थांसिगोन मा बहाथो थांनो होनलाङामोन अनजालियालाय बिबार बारियाव थांनो होननानै बुंलांदों खोमसिलायलांबाय दाबो सफैयाखिसै ड्राइभारखौ गारि लानानै आवगायनो थिनहरदों ओरैनोबा बोथोरफ्रा मोजां नङा बैलाय माथो सफैबायानो मानोथो एफा गोबाव जाया अनजालि लोगोफोरजों रायलायनानै गोबाव जादों नाय आइ अनजालि नोंसोर जाबाय हिनजावनि फिसा एफा खोमसिलायजासे बायजोआव थायोब्ला जों न'आव थाग्राफ्रा बेसेबां उसु खुथु मोनो बेखौ जोंसो मिथिगौ ओरैनोबा बोथोरफ्रा मोजां नङा नों जुदि माबाफोर जायोब्ला जों नोंनि नोम्फानो मा होननानै फोरमायनो हामबायसै हामबायसै बबे नंथारै बाथ्राखौलाय एफाग्राब फोलावलाय लांथारखो थांनो थाङा अनजालि आथिं आखाइ सुनानै रेस्ट लायदो बाथ्राया ओरैनो बुंद्रायनाय नङा सेवारि आं थार बाथ्राखौनो बुंदों ओरैनोबा आदाया हार्ट उइक बेरामाव गोग्लैखाबाय नोंनि नोमाया जेला बे संसारनिफ्राय आनज्रायलांदोंमोन बै समाव नोंनि नोम्फाखौ खुनुरुखुमैसो फोथांना लाखिनो हादों आरो दा डक्टरा बुंनाय बादिब्ला बेनि गोसोआव जेबो दुखु जोंखौ होनो थिनाखै बेराफारसे रोदोमाबो रावनिबो खोथाखौनो खोनासंलिया आरो गाव मा जादों बेखौबो जोंनो फोरमायदों थांदो थां अनजालि मानसिखौ बुंलाखि एफाग्राब बुंनांगौ जाबाय आं बेनि आखुखौ एसे सोलायनाय मोनदों सेवारि हिन्जावनि फिसा बबे समाव खैफोदाव गाब्रगोन बेखौ रावबो बुंस'नो हाया बे मालायखि बुजिनाय जायाखैमोनबा सिटियाव थालायलायनाय रोंखा राखा सिख्लायानो बबे मोजां बबे गाज्रि बेखौथ' मिथिजोब्बाय आदै आंनो गाबोन 5,000 रां नांगौ आफाया हराखै नामा रांखौथ' नों मोनगोन जादों नाथाय नों गावखौनो एसेबां गाहायाव मानो हगारसारखो फिसा आं बेफोरखौ जेबो मिथिया आंनो रां नांगौ बास मा जाबावगोन बे गथ'जों गाव मा जादों बेखौबो जेबो बुङा आरो बिफाजोंबो थाहैया मा जानो मानसि गाज्रिफोरजों लोगो जाबाय नालाय जाखागोनानो बेखौनोथ' बुङो गाज्रिखौ बोजबनो थाखाय दान्दिसेबो सम नाङा नाथाय मोजांखौ बोजबनो थाखाय मुगा मोनसेनिबो गोनां जानानै फैयो मानोथो सान्दुं गोसायाव खामानि मावनांगौ जाखो जों बादि मानसिया मावाबा बोरैथो जालायखो आलायस्रि मावाबानो जेबो राहा गैया मा जादों आलायस्रि आइया मा जानायखो एसे खर' गिदिंनायानो सान्दुं गोसायाव खामानि मावदोंमोननो आंखौ दानिसो आदा खोथिया लेंना लायब्रबदों गावहा डाक्टरनाव थांबाय आयै मानोथो सान्दुं गोसायाव खामानि मावनांगौ जाखो आं जेबो जायाखै फिसा नोंसोरसो बाराद्राय सानो आसा नोंनि गुवाहाटीयाव थांगोना माब्लाथो जाखो नोंखौ गारनानै आं बोरै थांनो आयै आं बुंदोंना आहा जेबो जायाखै
सानाबो हाबनोसै माथो थां नों आलायस्रिखौ दोननानै फैदो नांलाया मादै आं हारसिं थांनो हागोन नाङा नाङा आलायस्रि हा माथो नायनानै थाखो थां दोननानै फैदो जागोन आइ थुदो आलायस्रि बिदिब्लालाय थादो मादै दे थांदो आलायस्रि मा नों मोजां मोनफेरबाय ओहोथ' आं मोजां मोनबाय आइ एम इन लाभ बा बेसे सुदे थारैनो मोजां मोनलायनाया आइ लाभ अनजालि थारैनो दिनै जोबोद खुसि आं आलायस्रि फैला अख्राङाव बिलांदो आंनि गोसोआ बेसे समायना बिनि महरा मादि गोदै बिनि गाराङा थारैनो बियो आंनि जिउनि सुदेम फुंखा आलायस्रि हे मा जाखो आलायस्रि नों गाबदोंसै नामा Come on yaar tell me what happened आं गाबाखै मेगनावसो माबा दैफोर हाबदों नामाथाय बोरै आच्छा बिदिब्ला आलायस्रि आं थांसै दे बिदिब्लालाय मन गाबदों ना आं बेखौ मोजां मोनबाय बेसे समायना माइ फिलिंगिरि थाबायनाया मेगन बेसां खावलाय फावदुर गुस्ति जारोरौ बाह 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 नोंसोर बेखौ मा खालामनो नागिरदों हगार लामाया लामाखौ हगारा जों मा खालामनो नों लाजिया नोंसोर बेबायदि लामा सामा सिख्लायदावनो लाजिनो जों ओंखायनो जों बेबायदि खामानिखौ मावदों बारा सांग्रां देखायनाङा जों जा थिनो बेखौनो मानि मा नांगौ नोंसिनलाय नोंखौनो नांगौ सना बाय जालिखौ गारियाव दिखां बेथ' आलायस्रिनिसो राव आलायस्रि जेबो जायाखैथ' आं आं नोंखौ दोनलांसै अलंबार मा दुम्फा नोंनि हिर'इना फुलाव दै लुगासिनो दं आं दासो नुदों नंगौ नामा नङाबाखि ओरै बुंनो आरा र' बिदिब्ला नोंसोर थाथ' आं फैगासिनो दं हो मा जाखो दुम्फा मा जानो मोजौआ लेलेखौ लोगो हमनो थांदों अ बिदिसो आइदै सोर फैदों मा खोलै ज' जाखो बेलाय हाबा जानायखौ सिन्थायनो लाइन मारिनाय होद नों मानसिखौ फोथैगोनलै मा जाखोसो होनदों साला मेगन बेरनाय खाना मानसि सिनाय रोङै आच्छा दा जेखि जादोआ अनजालिखौ बोरै लोगो हमनो हागोन एसे सानलायदोब्रा आं हले बे बाराव गैया दै दिनैनि जाबायदि जाबाय रब्रा दुम्फा एसे आइडिया साननो होना ना नङा नोंथां आं हले बे आयदा सोबनायखौ बारा मोजां मोना दे हले गोबां फ्लप जाखांबाय
रना दुम्फा एसे साननो हो दे सान आं मोनसे आइडिया होनो हायो मा पिकनिक यस पिकनिकनि बादै अनजालिखौ लोगो हमनो हानाय आरो जेबो राहायानो गैया अबसे बिबाराव आइदिया बारा गाज्रियाखै नुदों नों आंनि आइडियाखौ नोंनि बायदि फ्ल' आइडिया नङालै आच्छा बिदिनो जाथोंसै देलै आं नाय बिद्रि मोनजाबानो जाबाय